दा बे फाइटिक एसिड थायोब्ला मा जायो? फाइटिक एसिड बारा थायोब्ला मिनारेल्स दङ ना बाहाय जिंक आयरन औ खलमा मोजां हम औ नै दासो लाबोदों आरोना बे फिथाइफोरखौहाय दासो माने दहाय एसे सिगां लाबोखांबाय ओमफ्रायहाय नैबे आपेल फिथाइल' बिहरदोंमोन बाबानावहाय फिसालानो जाहोनो होननानैहाय दाना नै मा लाबोदेरजोब्बाय जोंनाथ' थाइजौबो गैया नालाय थाइजौबो लाबोबाय लेंग्रा ना मा होनो लकेल नङा आरोना ओमफ्राय नैबे दालिम लाबोबाय नै दा बेखौनो जाहोनोसै साननै जाबाय खिया बेखौ जाहोथ'ला नैखौ जाहोनोसै ओमफ्रायहाय नैबेखौबो दाहाय जानो थाखाय सोमनानै दोनसै र' आधा घन्टासो सोमनांगौ आरोना बे जिनिसखौहाय थाइजौ जिनिसखौहाय र' बेखौ मानो सोमनांगौ दा खिथालांबाय थागोन आं बेखौ हाना होग्रोसै आं फिसालानो र' थाइजौ गैयाहाय जोंहा न'आवहाय एबार जाबाय नालाय जाबाय जाखाजोबसैसो गाज्रिसो जायो बाबा थाइजौ बेसेबां लाया थाइजौ बेसेबां लाया बे 60 थाखानि आपेला बेसेबां 380 बे सेरसे ए माथो बेखौहाय सोमनानै दोनथ'नोसै दसे दैयावहाय मिनिमाम आधा घन्टा सोमनानै दोननांगौ आरो हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा आङो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसैलाय दिनै मा शेयार खालामनो हायो गोदान ब्लगखौ आं नै दानिफ्रायसो दहाय नै दा टाइमानो एसे सानजौफु जालायबाय आरोना दाबोनो नै ओंखाम ओंख्रि रेडि खालामाखै थेवबो नोंथांमोनजोंहाय नै आं दासो सम मोन्दों आरोना एसे दहाय फुङाव जाखां आरिखां खालामनानै दुगैस्रां लोबस्रां आरिखां नै दा आङो गेजेर खन्द'नि जानायसो माने सानजौफुनि जानायनि आरो गेजेर खन्द'नि जानायनिसो नै रेडि खालामगासिनो दं आपेल जानो नागिरदोंमोन जाहोनोसो नागिरदों फिसालानोसो बेखौ बिगुर लेबना होनोसै थ' होमबा दिनैनि ब्लगखौ लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय जुदि नोंथांमोनजों शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसै आङो फराय थाबानो जाबाय होमबा डेलिभारि बय फैनानै दं बेवहाय र' मा जालाबायलायखो बे नाम नङा मानो नांगौ बेखौलाय आङो दाहायसो खालामनो नागिरदोंमोन दाहायसो खेवनो नागिरदों मानो नांगौ बेखौ नोंनो मा दं बेयाव मा दं नाम गैया आर'फाय फैदा बेयाव फैदो नायनोसै नै आबैयाथ' र' फै र' माथो दुगा जाखो ए दुगा जालायबाय गावहासो सिगां नुनानै आं दोनखोमानो सानदोंमोन गावनो देखायथ'वा सानदोंमोन आङो हास्लाबला नै खुलिनांसिगौनो जाग्रा नंगासिनोसो मारै बियो नायसाय गुगान जाखाबाय आं दाहायसो आनबक्सिं खालामलायनो सानदोंमोन दाना सिगांसो नै दे मडेलखौ एसे खालामसै आङो गाननोनो आंहा गोदानबाथाय गानहोनो बायो ओमफ्राय सुग्रोनानैसो गाननो लुगैयो र' एसे मडेल खालामसै आं बेखौ नै हाबाब गाननो हास्लाबला फेना बुरैखा हास्लाबला आयै मा खालामो नोंलाय बेखौ गाननानैलाय आङो दोनखोमाहैनोसो नागिरदोंमोन माला नुहुरबाय बियो आंखौ नोंखौ गानसै नैबेजों मिलायगोन नैबेजोंसो नैबेजों फेनाबो जा गुरै मोजां खाथार नै आङो खुसियानो जाला हनै खुसियानो जाला
दे बल जोदो दे बल जोदो सेन्देल गाननांगौ ना आंना मडेलानो बारा थिग नङा नै बे गोजाजों बेजों नङामोन गोजा बे गाननाय नैबे गस्लाजों बे ब्लुजों सोमोन आरोना पेन्टआहाय आयौहाय मानो दोनखोमानांगौ दोनखोमाया आरो हनै बेखौ स्पाइडारमेनखौ दोनखोमानांगौ ओमफ्राय नैबे स्पाइडारमेन गस्लाया दाख्लि फैखादोंना बेजों नैबे हाफ पेन्टजोंसो मिलायो आरोना नैबे रेडजोंसो बेजों माने सेट नङा बुस्थुफ्राहाय ओमफ्रायहाय बेखौ आङो मिलायहोनानैनो बिहरदों आरोना आलदा आलदा बियो गोजौनिफ्राबो आलदाजों ओमफ्राय बे पेन्टफ्राबो आलदाजों ओमफ्राय बे पेन्टजोंहाय नैबे गस्लाजों नैबे पेन्टजोंहाय नैबेजोंहाय बेबायदि बेहा प्लेन जाबाय नालाय बेखायनो आङो नैबे फाख्रा सिख्राखौहाय थारमाने बिसोरो ज' पेन्टआहाय हाफपेन्टआहाय ज' मोनथामबो ज'मोन नालाय ओंखायनो ओमफ्राय गस्लाफ्रा खिन्थु आलदा आलदा आरोना मा खालामफिनबाय आं गानबायहाय माने नै हरलाय स्पाइडारमेना नायगोन फार्स्ट आंना मडेला बारा थिग नङा खारनोसै मोनसेखौ गानबायखाबाय नै गोदानखौनो हरदो आं सुजोबसै खानानै होनोसै मालाबा गाननो मोननायनि आरामसे बेना सामारनि माबायाहाय जाबाय आरोना अनलाइनाव बेयाव फार्स्ट फ्राइआवहाय बिहराबानो जाया आङो बे गासिबो फार्स्ट फ्राइ होगोन औ सुसै थाम्फै मोदोंनो नै दा आधा घन्टा जाबाय आरोना सोमनायाहाय बेखायनो नै हानोसै हास्लाबला सासेयाबो हनै जानो आहा फुगारखाबायना हे जानायलाय नै हमनानै जादो मोजां मोनाखै आइसोर मोजां मोनाखै नों नै बासो होनबाय टेस्टि मोजां मोनाखै इस हामा गारनो हामा मोजां मोनाखै माथो जायो मोजां मोनाखै होनबालाय गाहर नाङा होमबा आं जाया गागा टेस्टिसो दा याम्मी गोदैसो दा दै लोंबावनो थोद बेना फिथाइ जाबाथाय माबा दै लोङोहाय हामाहाय दै लोंनो फिथाइ जाबा जेखि जाया दै ओरैबायदि दै लोङो मा माने बोथोरनि फार्स्ट थाइजौ जाहैबाय न'आव गैया नालाय बेहा गोखैसो Lemonade kita langsung aja. Niko, ngapa kok mana sumnang kok? Kayak gitu sih. Komentar. Roh, angom. Tarmane, doa aja ada kontrasi sumnang dong. Beko tarmane, angom mozang kita pensiarna. Mana kasih sumnang mana belah? Fighting acid dong mana ya, betul sih komentar kayak. Thaijo ham, mana fighting acid dam, dong nalai. बेखायनो बेखौ खमायहोनो थाखाय सोमनानै दोननांगौ जाहैदों दा बे फाइटिक एसिड थायोब्ला मा जायो फाइटिक एसिड बारा थायोब्ला मिनारेल्स दङ ना बाहाय जिंक आयरन बेखौ फुरा मोनजोबा बेखौ रिडिउस खालामबासो बडि एबजर्ब खालामगोन आरो मिनारेल्स जिंक साइन्सनि मानसिनाव सोंदां मोजाङैहाय साइन्स का बात नहीं है माने होमबाबो बिसोर बांसिन मोजाङै मिथियो ना होननो रोङो ना माने मा होननो नागिरदोंमोनलाय आङो फाइटिक एसिड थायोब्ला मा जायो होनना बुंदोंमोन ना थारमाने थाइजौआवहाय जा बे फ्रुट्सआवहाय जा मिनारेल्स थानांगौ मिनारेल्स दङ माने जिंक आयरन नङा होमबा दा बेखौहाय मोना जायो आरो ना एबजर्ब खालामा बडिया एबजर्ब खालामा थारमाने बे फाइटिक एसिडनि कन्टेन्टखौ एसे खम खालामब्ला मोजां एबजर्ब जायो आरो थारमाने फाइटिक एसिडनि माबाखौ कन्टेन्टखौहाय माने खमायोब्ला
दा बेखौहाय बडियाहाय जा बेवहाय मिनारेल्स दङ बेखौ एबजर्ब खालामगोन आरोना फिथाइनि मिनारेल्सखौहाय बेनि थाखायनो सोमनानै बे फाइटिक एसिडखौहाय खम खालामनांगौ होननानै बुंदों आरोना नङाब्ला मा जानो हागौ लोमजानोबो हागौ ना लोमजायोबो लोमजायाबो किसी का होता है बीमार मतलब इसमें हीट होता है ना इसे बाबाया न'लाय नै जि हाखु दाखु जाबोबाय जा मेंबाय हनै आगानथि गोलाव गानलायनानै बेसारा मानसियाथ' सुगार गोनांसोमोन एकदम स्ट्रिक्टलि मानामोन आरोना बिदियाहाय जानो नांथारा थाइजौखौहाय सुगार गोनाङा ओमफ्राय सुगारल' जाबाय दा बेसारा हनै खामानि मावनानै आगानथि गोलाव गानलायनानै सान्दुं गोसायाव खामानि मावगासिनो ओमफ्राय गैला जुंखाम फदों मरगैया जाफैलायलांबाय मरगयानो जास्लाबा हनै 1 मिनिटबो नाङासैदां जानाया 1 मिनिटबो नांखायासैना जानाया नै ओरैबाबो गोदोनिफ्राय गोगोम जाखायो बे थाइजौखौ सिनि होनानै जायोमोन नै माबा जुंखाम एकदम बेखौ फनानै लाबोदों आरो दा माबाजोबसै इसोर गैलानो नै दाउसिन जाफैजोब्बाय सात बाहाया आयौ नों लाबोजोब्बाय ओमफ्राय बेल'खासै होनबाबो बेल'खासै बेखौ सात ए दंबावो माथो बिफाङानो नुला ए दानफायग्रोजोब्बायसो बेखौनो फहैदोंमोन एकदम मानसिया जुंखामखौ माबाजोब्बायना दानजोब्बाय एकदम सात बाहाया माने जाफैनानै नै सेस माबा खालामजोब्बाय आरोना साल' खालामलांजोब्बाय सेस जुंखामखौ सात बाहाय दाउआ ओमफ्राय बेखायनो माबाखानोसै फजोबखानोसै ओमफ्राय दा जानो थाखाय आङो पक'रा जानो थाखाय एसे दोनसै थब्रै थबासो ओमफ्राय जाबाय आरोना दा दंबावो नै एसे लायबावनांगौ दङ बेखौ लाबोजोबसिगोन गासिखौबो गासिबो दानब्रबजोब्बाय बाबाया नै दे बिमादै फरायनायाव थाफैलाबाय थायो ए साइकेल बानायबाय नोङो बेयाव आपेला खि बिदि जायो इसोर वावलायबाव एम जादोंनो दाब्लिउ बानायलाय दे औ मोजां हमा खलमा मोजां हम औ मा बिलाय मा खेबग्रा जाखो सोर ए गस्ला गोदान दे गुलुनि गस्ला गोदानखौ बानायदो नों एबि फरायनो रोंगौ गोदो मा गोदो बिलाय हनै मा जिनिस हनैनो माबा जिनिस फेर' थांसै लेखा फरायनांसिगौ बोदैया फेर' मा लेखा फरायहोना नै साख्रि नांगौनो मादैनो औ साख्रि नांगौ ने नों होयो साख्रिखौ नों फैसा होगोन बोरैनो ए नों होआ साख्रिखौ नै मेंग्लायजोब्बाय बेसारा नै दे औ मेंबाय नै आरो बेसे बुरजा दंबावो ए होमबालाय गैलाबो पक'रा जानो दोननांसिगोन आंहा माखासे गावहासो सिगां नै आंहा फाथो दोलो बेखौनो जानोसै न'आवनि फाथो नों रोंगौ मामि जानो नागिरदों ओंख्रिसो जागोन दे फैदो जा उन्दुनोसै फैदो फै फुथुग्रोसै नोंखौ मा फुथु होना बेलाय नों दुस्थ' बारा जाबायना हाला मेंजोब्बाय थाम्फै अर ए
नै आंना ओंख्रिया आलु भाजा एवबाय ओमफ्राय नै गोसोम जालायबाय फाथो दोलो नै सिङावसो स्रुब स्रुब जानोसै आं र' नै मालाय बिसना ना दे आं ग्लब थांबाय आलुआनो माबाजों माजों खेबसेयैनो मा नोंहा मा सोर बिमानो मरा होफैगुलायबाय नै आयै आंहा गाहायाव जिरायनो मोनानो दे दोनदो आं जिरायसै दे हाबाबनो मिलाया बिदिबाथाय दे जाग्रोसै आङो होनबा